खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो गोनांथार खौरां लानानै फैलायबाय। इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बि आ गोदान राजनीतिक हानजा दानानै फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव रोखायैनो फोरमायनानै होदों इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बि नि दैदेनगिरि दिबानस बिथाङा। दिबानस बिथाङा गोबां बाथ्रा फोरमायदों खौरांगिरिनि सिगाङाव। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय। रिहन दैमारिया सासे एक्सपायरि डेट थांनाय दै बथल बायदि, बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों डक्टर नीलद स्वर्गियारी बिथाङा। रिहन दैमारिया जाबाय मा जाबाय बियो एक्सपायरि थांनाय दै बथल। डक्टर नीलद स्वर्गियारी बिथाङा बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बिथांनिफ्रायनो खोनासंनानै लादो। मोनदों आरो जाय बिथांमोना दिनै इउपिपिएल दल आरो इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोननानै जगदान जाबाय, जयेन जाबाय, आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाबाय आरो बिथांमोनखौ आं वेलकाम खालामो। आरो जाय बिथांमोना जयेन जाबाय बिथांमोना माबा मोनसे मोजां सिन्था खालामनानै राइट टाइमाव राइट डिसिसन लानानै दिनै इउपिपिएलआव जयेन खालामदों। बियो समनिनो थिननाय, बियो समनिनो बिथोन। खारन 2025आव आरोबाव जे इउपिपिएल सरकार दाफिनगोन, जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव 2025आव आरोबाव जे सरकार जागोन, बेखौ रायजो राजा मिथिखानानै जे इउपिपिएल सरकार बा इउपिपिएल हान्जाजोंनो जे थानांगोन, बेखौ रोखा मिथिनानै बिथांमोना दिनै इउपिपिएलआव जयेन जादों। गोजोननाय मोनदों आरो बियो दिनै रोखा जाबाय जे रौता समस्तियाव दिनै बिपिएफ बेबायदि हान्जा गैलिया। आरो दिनै जों मिथिबाय जे फैबाय थानाय समाव इउपिपिएलआनो क'क्राझाराव मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव जे सरकारा आरोबाव जाफिनगोन, बे रोखा जाबाय। रिहन दैमारिया जाबाय मा जाबाय बियो एक्सपायरि थांनाय दै बथल। एक्सपायरि थांबाय, बिथांमोना गोबां बोसोर सरकार खालामदोंमोन, बिथांमोना गोबां बोसोर मन्त्रि जादोंमोन। थेवबो गावनि समस्तियाव, गावनि ओनसोलाव, गावनि बिटिआरआव बेबायदि दिनै जेसेबां जादों मोजां मोनसे आसनि बेबायदि बै समाव बानायनो हायाखैमोन। बेनो बिथांनि दुर्बलता। गतिके बिथाङा जिखि बुङा मानो रायजोफोरा दिनै इउपिपिएलजों दङ, रायजोफोरा दिनै मानिजाथाव चिफ प्रमद बर' सारजों दङ। बेखायनो दिनै बिथांमोना बायदिसिना बुंलाबानानै रायजोफोरखौ थगायनो नागिरनाय जि सभाब, बे थगायनो नागिरनाय सभाब, बेखौ दिनै रायजोफोरा बुजिनो मोनबाय, बुजिबाय आरो बिथांमोननि खोथाजों रायजो राजाफोरा दिनै भट होआ। फैबाय थानाय 25आव मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव सरकार जागोन, बेयो रोखा। आंबो खोनादों, आं खबर लादों, जोंनि सेन्ट्रेल इयुथनि सासे गोख्रों मावथि कुणाल रय बिथाङा जों एखे लोगो दङमोन मोना चिफ सारजों जोङो मोनसे सावरायदोंमोन। सावरायनानै जेब्ला न' फारसे गिदिंबाय, न' फारसे फैबाय थानाय समाव माखासे जाय दुथांफोरा बिथांखौ एटेक खालामदों, बिथांमोनखौ आङो गोख्रों भाषाजों सोंखारियो। जायफोरा बिथांखौ गाज्रि रोखोमै एटेक खालामदों बिथांमोननि एगेन्स्टआव दा एफआइआर होनाय जाबाय आरो आं अलरेडि असिजों रायज्लायनानै बिथांमोनखौ गोख्रैनो हमनानै साजा होनांगौ आरो आयेनगत भाबै जि साजा मोननांगौ बेखौ माखासे जोंनि असि एसपिफोरजों आङो रायज्लायनानै बिथांमोनखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ होननानै आं बिथोन हरनाय जादों। दिनैनि साना जोबोद गोजोनथाव। इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बि आ गोबांथार नाजाहै दिनै मोनसे माने पर्यायाव मोनफैबाय। जोङो इउनाइटेड फरामजों गोबां बे ओनसोलनि मेलेमजिबि सुबुं रायजो राजाफोरखौ जोङो लिंदों आरो लोगोसे जोंखौ जि समाव थै-थाङै सहाय खालामबोनाय माखासे संगठनफोर बिसोरखौ जोङो हांख्रायनानै नैबे बरबरियाव दिनै जोङो सावरायलायदोंमोन। आरो बे सावरायनाया स्पेसियेलि मोनसे गोदान पलिटिकेल पार्टी
इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनि नाजानायाव जोनोम होनायनि सायावनो सावरायनाय जादों आरो बेयो बिराद मोजां रोखोमै जोंहा बारलांबाय दिनै जोङो मोनसे स्टेप जोङो दावगानानै थाबाय आरो जोङो दिनै सिद्धांत लाबाय जे जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टिखौ जों जोनोम होगोन आरो बे पलिटिकल पार्टिया मानि थाखाय जोनोम मोनगोन बे पलिटिकल पार्टिनि गेजेरजों जोङो मा खालामनो नागिरदों बेखौ दिनै जोङो बावैसो गुसुं समनि गेजेरावनो रायजो राजानि खाथियाव थांनानै जोङो फोरमायहैगोन जों मानि थाखाय थामथि पलिटिकल पार्टिखौ बिटिसिआव जोनोम होनो गोनां जाखो जोंहा मा दरखार दङ दिनै एनडिएफबिआ 34 बोसोर हाथियारनि संग्राम खालामखांनायनि उनाव गोदानै पलिटिकल पार्टि मानो दिनै जों जोनोम होनो गोनां जादों बिनि सायाव जोङो गोबां बिबुंथिफोरखौ लादों जोंनि मेलेमजिबि सुबुंफोरा जोंखौ सुबुरनफोर होदों आरो दिनै जों बुजि मोनदों जारिमिनखौ नायफाफिननानै जोङो रोखायै बुंनो हायो 2003 मायथाइयाव बेलटिया बिटिसि सुक्ति खालामबाय सुक्तिनि उनाव बेलटिया जोब्बाय बेलटिया थैबाय बेलटिनि गोथै सहआव बिपिएफआ जोनोम मोनबाय जायनि थाखाय दिनै बिपिएफखौ कन्टिनिउ बेलटिफोरा दैदेननो हादों दिनै एनडिएफबिआ 34 बोसोर नांबाय जोंबो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोरोबथा खालामबाय नाथाय जोङो थैबाय जोङो जोब्बाय दिनै एनडिएफबिआ जोबखांनायनि उनाव जेबो दिनै जोंहा मावनो थाखाय बिदि प्लेटफर्म गैया जायनि थाखाय दिनै जों सानफाफिननांगौ जोंनि लेगेसिखौ जों कन्टिनिउ खालामनो थाखाय जोंनि जारिमिनखौ नायफाफिननांगौनि थाखाय दिनै जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टिनि गोनांथि जानानै फैदों बेखौ जोङो बुजि मोनदोंमोन आरो बिदिनो एनडिएफबि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि गेजेरावल' जों सावरायलायबाय थादोंमोन जेब्ला जोङो थांखि मोनसे लानानै रायजो राजानि खाथियाव थांबाय मेलेमजिबि सुबुंफोरनि खाथियाव थांबाय जोंखौ सापर्ट खालामग्रा संगठनफोरनि खाथियाव थांबाय जों जेब्ला रायलायबाय गोबांथार जों सुबुरनफोरखौ बै समावबो जों मोनबोबाय आरो दिनैनि तारिखाव अर्थात दिनै बरबरिनि बे जोंनि डिजिगनेटेड केम्प गोदोनि बेयाव जि सावरायमेल बेयाव जोङो फुल्लि सापर्टखौ जों मोनबाय आरो मोनसे फाइनाल स्टेपआव फैबाय जे 100% जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टिखौ खोब गुसुं समनि गेजेरावनो जोङो डिक्लेयार खालामगोन दिनै जों बेबायदि पर्यायाव बे सावरायनायनि गेजेरजों जों सफैनो हाबाय थ' बेवहाय आं खावलायगोन साफ्रोम बिटिसिआव थानाय जाति जनगोष्ठी नोंथांमोना रेडि जानानै था जों नोंथांमोननि थाखाय मावनो जों नागिरदों दिनै बे 17 बोसोराव जोङो जि सरकार नुबाय बे 5 बोसोराव जों जि सरकार नुबाय बिनिख्रुइ जोङो साबसिन जों मावनो नागिरदों मानसिनि थाखाय जों मावनो नागिरदों बे थांखिखौ लानानैनो दिनै जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टिखौ जों जोनोम होनो नागिरदों बे पलिटिकल पार्टिया रावनिबो हेंथा नङा बे मानसिनि थाखाय जागोन जों जिहेतु दिनै नासयजानाय गादबजानाय सोबख'जानायनि थाखायनो जों जुजिनो गोनां जादोंमोन जाहाथे जोंबो बुहुमनि बिखायाव मान सन्मान जों देरगा दुरगायै थांनानै थानो हायो जोंनियावबो लामा मोजां जायो जोंनियावबो हस्पिटाल जायो जोंनियावबो इउनिभारसिटि जायो गुबुना जेरै हरनि खोमसियाव स्राङाव थानो मोनो जोंबो जाहाथे जों स्राङाव थानो मोनो बेबायदि माखासे थांखिफोरखौ लानानैनो दिनै एनडिएफबिआ जुजिबोखादोंमोनखा थ' दिनै जों नायदों दिनै जोङो बे 17 बोसोर जि सरकार नैबे 5 बोसोर जि सरकार बिनिख्रुइ जोङो बेटार मोनसे अल्टारनेटिभ मोनसे पलिटिक्सखौ राजखान्थिखौ दिनै जों लाबोनो नागिरदों आरो थोंजोङै जुदि बुङोबा बे राजखान्थिया मानसिनि थाखाय राजखान्थि जागोन दिनै जोङो सोरनिबा सरकारजों खालामनो नागिराखै दिनै जों नुदों बिटिसिआव मोननै टार्मसनि सरकार बारलांबाय जों नुदों स्ल'गान हिसाबै हाग्रामा महिलारि सरकार जों नुदों स्ल'गान हिसाबै प्रमोद बर' सरकार नाथाय जोंनि जि मोनसे गोदान पलिटिकल पार्टिया दिनै सरकार दानो थांदों बा जों जुजिनो नागिरदों बियो नाथाय जोंनि सरकार जोंनि बिटिसि जों गासैखौबो लाफानानै मानसिनि मोजां खामानि मावनो थाखाय जों सिन्था खालामनानै नैबे गोदान मोनसे पलिटिकल पार्टिखौ जों जोनोम होनो नागिरदों नोंथाङा थारैनो मोजां कुइसनखौ आंखौ सोंदों दिनै पलिटिकल पार्टिया बिटिसिनि इलेक्शना खाथिखाय जोङो सिगां बिटिसिखौ जों टार्गेट खालामग्रोदों आरो बिनि उनाव जोङो सारा आसामाव जोंनि बे पलिटिकल पार्टिखौ जों फेहेरगोन जेराव जोंनि सुबुंफोर दङ जेराव जोंखौ हास्थायो जेराव जोंखौ मोजां मोनो बेबायदि जायगासिम जों लांनानै जोंनि बे पलिटिकल पार्टिखौ जों फेहेरनो जों सिन्था खालामनानै दङ